हेलौ लोगोफोर, गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ नोंसिनिसिम जासिहरग्रोनाय थालायबाय लोगोफोर। आंनि आदा बाजै सिनायलाव नोंसोरखौ बेरे फुंजानि बरायनानै लाग्रोनाय जालायबाय आङो। आं दिनै माइक गोदानजों भिडिअ बानायनो होननानै बानायनायदों आरो दिनै बेरे फुंजानि जायाबाबो भिडिअ मोनसे लाबोनायनो होननानै लाबोनायबाय आरो आङो माइकजों माबायदि खोनायो। जायफोर मोजां मोनो कमेन्टाव खिन्थाहरबानो जाबाय। सोरबा बायदि खोनादों आरो बेखौ दिनैनि भिडिअखौ आं मा देखायलांनो हागोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आंहा दिनै मोनायाव मोसौ फिसा जादों आरो माबा आङो हौवाजों ओरैनो एसे रायलायनानै उन्दुहां जाबायमोन आरो ओमफ्राय बे समावनो मोसौ फिसा गाबनाय खोनाबाय। मोसौ फिसा गाबनाय खोनानानै ओमफ्राय सिखारनानै नायबा नंमारगौ आरो ओमफ्राय दसे नेबाय मोसौ फिसाखौनो। मोनाबो जाबायना अखा हानाय बोथोर बारा हिनजाव मानसिफ्रा बायहेरायावबो थाबाय थाजायाना ओंखायनो एसे गिनाय मोननानै न' सिङाव थाब हाबनाय जादों आरो। मोसौ फिसा जादों आरो आंना। जायगानि अबस्थायानो लाजाला लोगोफोर, अखा हाबाय थानाय ना सामफ्रामबो। अखा हागासिनो दं जोंनाव दासान्दि साननै सानथामसो जाबाय। अखाबो बुरजाथार नङा ओरैनो एसे एसेल' हाबाय थायो ओमफ्राय नागारनो रोङा आरो बिदिया लामा गाज्रि खालामग्रा होनो नामा बिदि अखाखौ। आसिन कातिक साथावनि लामा गाज्रि खालामग्रा। नायलांबाय थादो बिदिबा आंनि भिडिअखौ लोगोफोर। बिमा फिसा माबायदि थादों मोसौआ, आयै अबस्थाया नायदो आङो दख'ना गाज्रि ओमफ्राय बस्था बस्थि बलाबायना होदोंमोन आरो माबा हाब्रुजोबखाय। दा हनै हाब्रुथारना जायगायानो। बस्था बस्थिबा एसे दोरोदजोब्बायसो। लाब गैया गाग्लि गुग्लि खालामजोब्बाय। मोसौआबो मोसौ फिसाया गायलायबावसै लोगोफोर जि मोजां। गाइखेर मोनजासिगोन आरो एबार। गाइखेर मोनलोंयैया गाइखेर मोनलोंसिगोन एबार। फिसाज्लाया जाबा हामगौ होनबाय थाखानायमोन आंहा, ओमफ्राय अखा हानायाव गांसो हाना होफैनांगौ मानांगौ जाथ'आबा हामगौ सानदोंमोन। दा हनै खामानियानो मोनसे एरना होलायबाय आंहा। ओरैनो खामानियानो हांआनो गैखाया दा मोसौनि गांसो हादोलाय आरो। मोसौनि गांसो हानाय खामानि मोनसे ओंखारबावबाय। माला गानहोलायबावबायसो आङो गांग्रिं। गांग्रिं आगोलाव गानहोनाय दंखायोमोन नालाय बेखौनो गानहोबाय। मासेयाव हनै मा जिनिस सानदों खोमा सेस थातनि गान्दै गुन्दै खोख्लैजोबबाय फाग्लिया। गान्दैखौ बाहाय दोनजानाय नंला दस्रायाव खाखोनानै दोननांसिगोन। गाइखेर आथाखौबो सेरनो मोनासै मोनायाव जाखोनानै थाजोबबाय। थिखोनो हायैसो जासिगोन। थिखोनो हाया माया होनलाबायो ओरैनोबा। खलाबो दै थांलायबाय दा। अखा हानायावसो मा नांनायनि दै थांलाबायखो सान्दुं गोसायावल' थाङाखैमोन। माने अखा हानायावसो दै थांला बायलायखो दै सोआबा जालालाय बियो। फुल जाबा गाइखेर ओंखारालायनो लोगोफोर सोरबा सोरबा बुंलाबायो। ओमफ्राय दा आङो फुलखौ नुबाय आरो जायाखै बेस्रा दङ। फुल गनायखौथ' आं नेबाय थानो हायाखिसैना अखा हाबाय थानाय ओमफ्राय मोनाबो जाबाय नोङो 11थासिम गाहाम बोरै हिनजाव मानसिया हारसिं नेबाय थानो फिसा सासेखौ लानानै। उसुबिदा जायो बेनिखायनो आङो है जाबा जाबाय साननानै हाबबाय आरो थाबनो। मानो जाहोदा बियो जाहोद'। आद्रि मेमब्रा मेसि जाजोब्बाय फुसाव सबथारमोन मोसौ फिसाया। मानसि बिलाइ फिसाज्लाया नै सावगारि दंबायो फरिखाया दिनै। सावगारि फरिखा दंबायो होगासिनो दङ दाखालिनिफ्रायनो होबाय थाबाय नै दा सावगारिल'सै आरो दिनै लास्ट फरिखा। लोमजानाय साजानाय गिलु बालु बायदिसिना जालुबाय थानाय। फिसाखौ जोथोन लाबाय बायनानैनो भिडिअ थिडिअ बानायनो मोनाखैमोन आं लोगोफोर। सिथर बेरखांदोंना गरमजों बेखौनो बायदिसिना मुलि फुना होलाय मुलि जाहोलाय खालामबाय थानानैनो गैया। भिडिअखौनो बानायनो सानबाबो बानायनो हायासै।
मुलि जाहो हगार हरबाय थाबाय आङो फरिखायाव। आयु मा बिलाइ मा ओंख्रि दोङो आयु रुवा जादोंथ'। बन सिनग्राग्राव नुथारदोंहाय रुवाखौ जि मोजां। आं फिसाया माथो रुवाबो रोंलाय लायोहाय। दैहुबो आखिनांगौ होनलाय आरो आं दैहुनि मोखांखौ रोङा। आयै मा जाबावनांगौहाय दैहुनि मोखांखौनो रोंबावानो। ओरै दै गबोग्राखौ दे आखिदो होनबा। ओरै गन होयो ना मायो? गन हो। गन होनानै माबा नै ओरै खालाम। बे नङा र' जिखुनु खिथादों एक्जामपोल। जारलासोहाय बेफोरबो। मारै मोनलाय बाल आंहाबो बावलायलांबायसो। होद नङा बिदि बोरैबा खालामोमोनहाय। दासो जादों। बोरैबा खालामोमोनहाय आं रोंलाय लांलासो। होद थफि खायला जाबाय। थफि खालाय आंबो रोंलाहाय आखाइया जाला। बिदिनो बोरैबा बिदि ओरै खोमा फैनाय जायो नालाय बिदि खालामबाय आं। जाब जुब आखिना होबाय आं। रोंलाय लांला आंबो। दिनै लास्ट फरिखा बिदिबा। सोंनाय फिननायबोथ' फैगोनहाय बाबा माबा बायदिसिना सोंलाबायनाय फैयोना माबायावबो सावगारियावबो। कल खालामदो बिब'। सावगारि आखिदों लोगोफ्रा। सिथरा आंनावबो थरसे थरनै जादों ओमफ्राय फिसाज्लानाव रासिन जादों आरो ओमफ्राय बेना रासिन नालाय ओंखायनो बेनो मुलिबो जाहोबाय आरो फरिखाबो जोथोन लानांगौ जायो जि मोजां आखिदो जेबो नङा। माइक गोदानजों भिडिअ बानायनायखौ सोर सोर माबायदि खोनाखो आरो माबायदि नुखो आंनि भिडिअखौ कमेन्टाव खिन्थाहरदो लोगोफोर जायफोर मोजां मोनो आंनि चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनानै होदो लाइक होनानैबो होदे लाइकखौबो दाबावथार लोगोफोर। लाइक कमेन्ट मोनबासो इन्टारेस्ट जायो ओंखायनो लाइक कमेन्टखौबो नांगौ। अननानै कमेन्टाव खिन्थाहरलायबानो जाबाय आरो सोर माबायदि खोनाखो माइक गोदानाव दिनैसो बानायनो मोनबाय आङो। फिसाज्लाखौ लेखा खनसे खननै फोरोंनांगौ जायोना एखमबा सोलाबनाय समाव ओंखायनो गैया भिडिअ थिडिअ बानायथ'नो हायाखैमोन। फरिखायाव रावबो फोरोंग्रा गैया नालाय बिमायानो मोनसे मोननै खिथाना होलाबायनांगौ जायो। सावगारियाव हले जाथारलाहाय आंना आखाइया। जाहांबायमोन बाबा नैबे एसे। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बेनो आंना भिडिअ'आ। जास्ट ओरैनो नायनायदोंसै आरो आङो माइकखौ माबायदि खोनायो होननानै। जायफोर मोजां मोनो नायना होलायदोलाय आरो।